जोंनि हाबाफारिया जों दिनै बे स्निथि खेब जारिमिनारि संकस खेराइजों लोगोसे जोंहा ब्रैथि जोंहा गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि जे मोनसे कनभेनसन दङ मैया मोनाबिलिनिफ्रायनो जाजेनबाय दा दिनै जोंहा फिरफिला बिरहोबाय फिरफिला बिरहोखांबाय जोङो गासै जोंहा मोनब्रै आफाद दं जिल्ला आफाद बेनिफ्राय जिल्ला माइनाव आफाद जिल्ला लाइमोन आफाद जिल्ला अजा आफाद बेनिफ्राय आरो 9था जोंहा गासै मोनगु 9था जोंहा दख्रा बा आनसलिक गुदि बाथौ आफाद दं दा बे जों गासै 13था फिरफिलाखौ जों बिरहोखांबाय दा फिरफिला बिरहोखांनायनि उनाव जों आलासि जे जिरायसालि दरखं बेखौबो दहायनो बेखेवखांबाय जों बेखेवगिरिया दहाय फैखाबाय बे बर' साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि प्रसन्नलाल नार्जारि बिथाङा बेखेवना गालांबाय दा बेनिफ्राय बेनि उननि हाबाफारिया जोङो नैबावहाय गारजासालिखौ जों दा बेखेवबावगोन बेवहाय जोंनिनो बिटिसिनि आगोलनि एक्स-CM सभाराम बसुमतारी दंखायो दा बिथाङा फैनानै दङ दा बेनि सिगां नैबे हाबाफारिया मोनसे थालांदोंमोन आरो जोंहा मोननैया गणेश थानखौ जोंनो जाय दान होदों बे गथायना होआखैमोन दाख्लै 16 तारिखआव गथायना होनांगौमोन बे गथायना होआखै दिनै गथायना होबाय दा दिनैनिफ्राय जों बे थानसालिफ्राव मोदाइफोरखौ सोजोबसिगोन आरो बेनिफ्राय गारजासालि लुफुंना होनाय जाय बिगुमा थुनिया जेतमल मालु होनदों बे जेतमल मालुआ दाख्लै 16 तारिखआव सफैनो हायाखै 16 तारिखआव सफैनो हायैनि दिनै जोंनो नांथारगौखाय बिथाङा गाव गैयाब्लाबो गावनि बिसिखौ हिन्जावखौ लीला मालुखौ थुंहरनानै बेनि दरखंखौ बेखेवनानै बेखौ जोंनो न'खौ गारजासालि न'खौ जोंनो गथायना होबाय जोंनि दिनैनि गाहाय हाबाफारियानो बेनो दा बेनि दा बेलासिनिफ्राय बाव आरजिसिगोन जोंनि अजा आफादा अजाफ्रा बाथौ अजाफ्रा जोंनि बे गासै मोदाइफोरखौ बै गोजाम न'निफ्राय थानसालिफोरनिफ्राय बाव बोथ्रोदनो लाबोसिगोन आरो बेनिफ्राय जोंहा खेराइया गाबोन जोंहा अपेन सेसन दं गेवलां मेल बेनिफ्राय गाबोन मेलावहाय नोंथाङा रायजो राजानो मा मेसेज हरनो सानो गेवलां मेलावथ' मेसेजआ बेखौनो आं हरनो सानदों जोङो जिहेथु जों गासिबो बाथौआरि आरो बे संकस खेराइया जाहैबाय जों बेखौ जारिमिनारि होनदों मानोना जों बै 1655 1665 बै मायथाइयाव जे जोंनाव नरनारायणआ बेवहाय जे खेराइ खुंनानै जे बेवहाय बेनिफ्राय बे खेराइ खुंनानै बर'नि नेमै दाउ हुलि होनानै खेराइ खुंनानै बे मेस माने जों बर' बे मेस हारिजों बाथौनि नेमखान्थियै बुलि होलायनानै जे फुजा होनानै खेराइदों थिग बे खेराइखांनायनि उनावसो बे दावहायाव ओंखारलांदों दौदिनि अनस्राबावनानै बेनिफ्राय देरहासार जाबोदों दा बेखौनो जोङो गोसोखांफिननानै दिनै स्निथि खेब गाबोन खेराइगोन बे स्निथि खेब जानोसै जोङो गोसोखांफिननानैसो खिन्थु गासै बैनिफ्राय फैनायाथ' बे गोबावखासै खेराइजेननाया खिन्थु जोङो बेखौ गोदानै जोंनि बाथौ आफादा स्निथि खेब जोंनि खेराइफिनदों आरो बे खेराइबाय थागोन बोसोरफ्रोमबो बे फाल्गुन दाननि प्रथम सप्ता सनिबाराव जों बेखौ खेराइबाय थागोन आरो दा बेनो आरो आं ओंखायनो खावलायदों बेखौ जोंनि गुदि बाथौ आफादल' नङा जोंनि बुलि होग्रा बाथौ आफाद नङा गासैबो बर'आनो बाव फैनांगौ खारन जिहेथु बर'आ बे जारिमिनारि संकस खेराइजों लोगोसे बर'नि जारिमिनबो दंफायो जों गोदो बर'आनो गासिबो बाथौ नालाय बाथौआनो बर'आनो बाथौखा नालाय दा ओंखायनो जों बेखौ बर'नि होननानै जों गासिबो जों बेखौ बाहागो लाफैनांगौ आं बेखौ खावलायदों जोंनि बिसेसकरि जोंनि बुलि बाथौआथ' फैखागोनानो जाय गुदि बाथौनि दा बिनि अनगायैबो गुबुन बाथौफोरखौ आं हांख्रायदों आरो रायजो राजाखौ आं खावलायदों आरो गासै बर' हारिखौबो आं सहजग होनो थाखाय बेयाव खावलायबाय जाहाथे बे जोंनि गासै हाबाफारियाव बाहागो लानानै गेवलां मेलावबो लोंहोर फैनानै बेवहाय नुजाथिफैयो बेखौनो आं खावलायनो थाबाय आरो मुथुते राजाफ्रा बै समावहाय बेवहायनो बे संकस दैसा सेरावनो प्रसुर माने बुलि खान्थिजोंनो फुजा होनानै रायजो जै खालामनो देरहासारनाय फैदोंमोन आरो दा नंखायनो जों बाथौआरिफ्रा नैबे दुलाराय गुदि बाथौनि बेनाराव थानाय गुदिथार अरिजिनेलिटि जायफोर बुलि खान्थिजों फुजा होग्रा नंखायनो बै जिनिसखौ बे जायगायावनो जुदि बे संकस दैसा सेरावनो जुदि बुलि खान्थिजों फुजा होनानै देरहासारनाय फैदोंबा जों बे आदर्शखौ लाफिननांगौ खोमानो नाङा होननानै बे जायगायाव जों
दिनै दुलाराय गुदि बाथौ आफादा जारिमिनारि संकस खेराइ फुजा होननानै दिनै बुंबाय थादों आरो जारिमिनारि होनबाय थानाय सोदोबा बेनो